আচ্ছা समनि रादाब आरो बड'सा निउज नायगिरि भिउवार्स नोंथांमोन साफ्रोमनोबो गोसो गोरबोनि गोजोननाय गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय। जोंहा बिटिसि बा बिटिआर काउन्सिल इलेक्शना खाथिनिफ्राय खाथि साफिबोनायलाय जोङो बेबायदिनो दाब दाब गामिफ्राव एरियाफ्राव खना खनला थांनानै माखासे व्यक्तिगत हिसाबै माखासे ग्रुप हिसाबै न'खर हिसाबै जोङो बेबायदिनो पकेट केम्पेनिंफोरखौ खालामबाय थादोंमोन। खालामै दिनै जोङो मोगथाङाव सफैनायखाय इलेक्शना खाथि जाथारनायखाय जोङो बेबायदिनो अफिस जोङो मुखुलि खालामबायनाय जोङो हाबाफारिखौ लादों। दिनै जोंहा पार्मानेन्ट मोनसे अफिस दंखायोमोन ब्लक चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय निसिमा कनस्टिटुवेन्सि बेनि आन्दाराव मोनसे ब्लक अफिस दंखायोमोन जोंहा। दा बेखौहाय माखासे उसुबिदानि थाखाय जोङो बै फुराना अफिसखौ दोनथ'नानै दिनै गोदानै बे आमगुरि बे जिथु आसाम माला लामा बेनि सेराव थानाय राजपारा जायगायावहाय जोङो ब्लक अफिस जोङो गोदानै मुखुलि खालामबाय। दा बेवहाय जोङो दिनैनिफ्राय लानानै गासैबो हाबाफारिखौ जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआव थानाय 16 नं निसिमा ब्लकनि गासैबो खामानिखौ जोङो बे अफिसनि थ्रुयै जोङो मावनाय जागोन। आरो ओंखायनो आङो खावलायदों जोंनि रायजो राजाफोरखौ जे गासैखौबो जोङो वेलकाम खालामगोन। जिखुनु पार्टियाव थाया मानो साफ्रोमबो सुबुंखौ जोंनो नांगौ। जोङो साफ्रोमखौबो वेलकाम खालामगोन। साफ्रोमनिबो थाखायबो जोंनि बे ब्लक अफिस दिनै जिथु जोङो खुलिदों बेयो साफ्रोमनिबो थाखाय गेटआ बा दरा खुला। थ' ओंखायनो खावलायदों साफ्रोमखौबो बेहाय फैनानैहाय जोंनाव मतामत लानो, जोंनाव माबा मोनसे सोंनाय फिननाय आरो जोंखौ माबा मोनसे मदद होनो थाखायहाय नोंथांमोना आवगायबोनायखौ जोङो लुबैदों। नैबे निसिमा बिजाथि थाबाय थादों होननानै साननानै मोनदों। थारैनो दा बिसायख'थिया फैगौ जिथु सेप्तेम्बराव जागोन बेसेबां थियारि नोंथाङा? थेंक इउ, मोजां सोंलु। आङो दायो 16 नं निसिमा ब्लक कंग्रेस कमिटिनि वर्किं प्रेसिडेन्ट हिसाबै दङ। आरो दायो जुदि गोजौनि लिडारफोरा जोंनि एपिसिसिनि बा एआइसिसिनि बा डिस्ट्रिक्टनि दैदेनगिरिफ्रा जुदि आंनोहाय बे नोंथांनि सोंनाय सुबिदाखौहाय केन्डिडेट हिसाबै जुदि आंखौहाय होयोब्ला बा रायजो राजाया जुदि अनसायोब्ला आंखौहाय लुबैयोब्ला आङो बेवहाय मावनो रेडि। खिन्थु आङो दायो सासे केन्डिडेट हिसाबै आं मावाखै। केन्डिडेट दाबिदार आङो एक्सुवेलि नंगौ। ओमफ्राय आङो एज वेल एज आङो बे निसिमा ब्लक कंग्रेस कमिटिनि वर्किं प्रेसिडेन्ट हिसाबै आङो एकदम जान प्रान आङो मावगासिनो दङ। गोबां पार्टिया गोबां खोथा बुङो। जुदि पलिटिकेल डायलगबो होननानै बुंजागोन। पलिटिक्स बोथोरावहाय नेगेटिभ रावबो बुङा। दा सोरबाया 23 मोनगोन होनदों, सोरबाया 24 मोनगोन होनदों। दा बेबायदि होनोब्ला 70टा 60टा कनस्टिटुवेन्सि जानांगौ जायो। खिन्थु जोङो बुंगोन जोंनि अंख'आ जोङो बेबायदिनो एरिया वाइसैहाय मण्डल बुथ हिसाबैहाय जोङो खालामबोबाय थादों। जोङो निसिमायावहाय आरामसे गोरलैयैनो देरहानायखौहाय जोङो मोनदांहरदों जोंनि अंख' खालामनाय मथेब्ला।